आसाम गभर्नमेन्टआ जि 6 कमिउनिटिनो जि ST होनाय गिरदों बेखौ ST खौ थाबैनो केन्सेलेसन खालामनांगौ थाबैनो बोखारना लानांगौ आरो बेजोंनो लोगोसे BTC निफ्राय जि बर'नि जि गभर्नमेन्ट जि हाग्रामा महिलारिया जि सालायबाय थादों नङा होमबा आं रिसपेक्ट होयो सारखौ आरो सारखौ जोङो रिसपेक्ट होयो नाथाय सारा बेबायदि खामानिखौ आं मावनाङामोन आं सानो मानो होननानै बुङोब्ला जोंनि लाइमोनफोरा गाबखांदों जोंनि बर'फोरा गाबखांदों NOC खौ होनो गोनां मा दरकार दंमोन नङा होमबा बर' लाइमोनफोरनि फिउचारखौ नायनांगोमोन बर' जातिनि फिउचारखौ नायनांगोमोन दिनैनिथ' सान नङाना जुग जुग थांगोन बर' लाइमोनफोरा बर' माहारिया बर' रायजो राजाफोरा संसार जालांबाय थागोन स' बेखौ सेतना बेतना बे बुस्थुखौ नायनांगोमोन दा बिनिखायनो जोङो उइथड्रखौ उइदिन 24 आवार्सआव हाग्रामा महिलारि सारा बोखांना लानांगौ बिनि थाखायबो जोङो मेम'रेन्डामखौ जोङो गथायदों बेनो जोंनिया उइथड्र खालामना लायाबा बिनिफ्राय ओरैबायदि प्रतिबाद जागोन बेखौ बुंनाङा आरो लाख लाख ट्राइबेल स्टुडेन्टफोरा फैनो थाखाय राजि दिनै जोङो एसे प्रतिबादखौ लानानैसो जों दिनै फैदों जिहेतु बिनिख्रुइ लाख लाख हाजार हाजार बेयाव सापर्ट खालामगोन आं बिनि गेजेरजों आं खावलायनो सानगोन दिनै जोङो गोबां दुखु खस्थ' मोन्दों सोमावसारनायनि गेजेरजों जों आरो सोमावसारबाय थागोन नांगौबा जोङो थैनो थाखाय जोङो राजि जोङो जेबो गैया दिनै जों सोमावसारदों माबायदि सोमावसारदों नोंथांमोनाबो नुदों जोङो जिउखौनो होगोन थेवब्लाबो जों बे 6 कमिउनिटिनि ST जाहोनाय आरो NOC खौ जाहाथे थाबैनो जाहाथे बोखारना लायो बेखौसो आं खावलायगोन गोजोन्थों